हेलो फ्रेंड्स दिनै सानडे आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय गोबां गोनो गोथो जायो नोंथांमोननि मदि सरकारनि एबा राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय स्किमनि नामा नोंथांमोननि पिएम किसान आरो बे पिएम किसान मोनोबा नोंथांमोना आसामनि स्किमखौ मोनगोन ना मोना बेनि सायावबो गोनो गोथो जायो स' बेयाव गासिबो डिटेल्सखौ शेयार खालामगोन एन्ड बेनिफ्राय बोसोराव नोंथांमोना मोनो 6000 स' नोंथांमोना 6000 मोनगोन बोसोराव दाखालि बावै मध्य प्रदेशआवहाय 9000 होदोंमोन नाथाय बे नंला जाय नोंथांमोना आसामनि अब्ला 6000 मोनगोन बोसोराव स' बेखायनो किस्तिया 2000 नोंथांमोना फैगासिनो दङ आरो बे 2000 खौ मोननो नोंथांमोननि खामानिया जाबाय मोनसे पिएम किसाननि पर्टेलाव मोनसे एवारनेस सोलिगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि केवाइसि होनाय आरो गुबुन गुबुन आधार सिडिं खालामनाय अके स' जायफ्रा गोदान आरो गोजाम नोंथांमोना भिडिअ नायदों हानायसेबां शेयार खालाम जे नोंथांमोननि राङा फैथारसिगोन दा फैनो नोंथांमोना मोननो स' मा खालामनांगोन 11 कौटिया गोदान एबा गोजाम गासै मोनगोन नाथाय 42 लाख बेनिफिसियारि गोदान एड खालामदों अब्ला नोंथाङा जुदि दाखालि बावैसो एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोनाबो मोननो थांगासिनो दङ स' नोंथांमोनाबो मोननो थांगासिनो दङ आरो जायफ्रा रां मोनबाय थाखाय नोंथांमोना जेबो खालामनाङा गोदान बेनिफिसियारि 42 लाख नोंथांमोना सोसननायाव नोंथांनि नामा थागोन बेखायनो नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामबाय था जेब्लायबो गासैबो अके दंबानो नोंथांमोना मोनगोन देन बेनिफ्राय पिएम किसाननिया 2निफ्राय 21 फेब्रुवारियाव पिएम किसाननि पर्टेलाव मोनसे केवाइसि होनाय गुबुन गुबुन सिडिं खालामनाय नोंथांमोननि लिंक खालामनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन दा बेनिखायनो जायफ्रा एकाउन्टआ प्रब्लेम दङमोन नोंथांमोना पिएम किसाननियाव दानिफ्रायनो नोंथांमोना खालामना ला मानोना 21 फेब्रुवारि उनावहाय रां हाबनायनि चान्सआ दंसै एबा मार्चनि गेजेराव नोंथांमोना रांखौ मोनखागोन नालाय स' बेखायनो नोंथांमोना जि मावनांगौ दङ नैबे 10 डेजनि गेजेरावनो नोंथांमोना पिएम किसाननि पर्टेलाव भिजिट खालाम एबा डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना भिजिट खालाम देन बेनिफ्राय स्टेटासखौ नायना ला जेब्लायबो बे स्टेटासाव क्लिक खालामनानै नोंथांमोना गासैबो नोंथांमोना सिडिं दंबा नोंथांमोना लिंक दंबा मोनगोन आरो लोगोसे जायफ्रा सिगाङाव मोनोमोन नाथाय मोनला अब्ला केवाइसि नांदों जानांगौ बेंकआवबो स' नोंथांमोना आधार कार्डखौहाय बेंक एकाउन्टजों लिंक खालामथारनांगोन अब्लासो मोनगोन जुदि जायफ्रा गासैबो अके दंखायो थांनाय बारावसो रां मोनदों नोंथांमोना जेबो खालामनाङा नोंथांमोना मोनबाय थागोन अके नोंथांमोना मोनबाय थागोन दा खामानिया आधार कार्डजों बेंकजों लिंक खालामथारनांगोन एसबिआइ बा एसबिआइ नोंथांमोना जेराव दं खालामबानो जाबाय एन्ड पिएम किसाननि पर्टेलनि केवाइसि आलदा नोंथांमोना बे केवाइसिखौहाय पिएम किसाननियाव होथारनांगोन जायफ्रा प्रब्लेम दङमोन स' बेखायनो जायफ्रा लिंक खालामबाय आपडेटबो जायाखै जानांगौ मानोना गोबाव टाइम लायो आरो जेब्ला जागोन नोंथांमोना गासैबो एफटिअ प्रसेसा अके जायोबा लिंक जायोबा नोंथांमोननि किस्तिया मोनगोन स' बेनोमोन नोंथांमोननि रां हाबनायनि तारिखआ दा ओंखारथ'वाखै जेब्ला ओंखारो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलावहाय फिन खनसेबाव आपडेटखौहाय मोननो हागोन